हामबाय दिनै थिनां पेनेल संनो जों अर कुथुंलायमोन एखे अमसि दिनै अमित देबबर्मा दिनै नताखुक bo BJP dekhai na khaya buno lang samaya kintu tabuk sara Tripura no je Tripura mo thahi khlainai rok bono besibak target khlai tongmani nugo ani bangoi Amit Deborma tama bo taya khaikha bono kisa saklaigani bangi chungorma ko phunglaikha kokhe omosi Amit Deborma no जे एलिगेशन खलाइगै ताबक बेरै तंबाय माने बनि नगन ब तख्रुगु बनि नगनि मानै खुनै थुं बन तख्रुगु लुटपाट खलाइगो तै माजराब्लेनो त्रिपुरा मथानि TWF संनो बेरहि जे ताबक बिशकेतु सं सामाने बन बांगै जों तंमालिया हानि बांगै जों एजे BJP ni supporter जों पारानि borok tongmalia ni bangai ne जों kisa salaiga ni bangai or tini ma kuthung laijago Tripura motha phaimani yagolo sabre burungno nok tokru laigo abithi ro laigo buni rabar bagan sok laigo eram je borok khlaiya krikha 6 मास 7 मास बोरै बहगो गोनां बोसानो पर्यन्त ब्रग लाथि रखा हानि बांगै जों तंमालिया दिनै जों 28 तेलमरा नि उद्योग तैगै जों 28 तेलमरा नि अंगै Tripura मथा सं गुन्दागिरि खलाइमानि बोथोरनो नायचरमालिया नि बांगैनो जों दिनै प्रेस मीट खलाइनानि नांखा निरंनि जे उ गुन्दागिरि बुनो तख्रुमुं बुनो हाया सालाइमुं बुनो जे प्रफानो कक सिल सालाइमुं मथागि आंखे जों पारालियाबो तै सिरिंसिनि तंलिया हानि बांगै निरनो वार्निं जों रगु निरंनि जे उ गुन्दागिरि खलाइमानि उ कक रगनो गुन्दागिरि खलाइगै पारा पारा हागै तंमोन मथागि आंखे जोंबो ताबक सिरिं सिरिं तंलिया तै बुबाग्रानोबो आं मेसेज रगानि मचुगु जे ताबक नक तख्रु लाइगो बुख्रु लाइगो ए जे नों ताबक Tripura मथानि चेयारमेन अंगै नोंबोनो खराइगानि नांनाय खराइरग आंखे जेर तैबो तलाय थांनाय गन्नगुल ओं थांनाय हानि बांगै निनि बर'रावनो नों मेसेज दारगदि जे तै अमते हाय तांलांथों Tripurago हायके जों हाय तंग कसं तंनाय पारालिया सं सिरिं सिरिं तंमाया खानाय तैबो निनि आनि ओं थांलायनाय हानि बांगै आंनो कयहरो नों जे जागाफा तंथों जिनि मेसेजनो नुग्ला हांखे जिनि जे साहरमानो नों नुग्ला हांखे निनि जे दल सं जे गुन्दागिरि खलाइ तंमोन मथागनि लांथों होने आंनो कयहरो जागो तै कखे अमनो माबुरा फाबुरा सं साइथंमानि कक बोसा हायाखे बुमा बुफा ताकु बकु हुजागो सै हायां खांखे नफां कुरजाक फैगो बैबाय हुजाक फैगो बोते एके कायसा एग्जाम्पल तंगु हानि बांगैनो बुबागारानो जों कयगो निनि Tripura मथा सं ताबक जे जागा Tripura सारा Tripuragoनो दांगा सिस्ट्रि हाय खलाइ तंमानि बनो मथागानि लांथों जोंनो कयहरो दायित्वनो उ दांगा हाय चलै तंमानि जिनि बरक बाय बरक हाया नायलाय तंमानि जिनि बरक बाय बरक नायसारलाय तंमानि बनो नों मेसेज कायसा रगुइ मेसेज साहगुइ दायित्व मथागानि लांथों तैबो मा सानाय जिनि ताकु रवीन्द्र संनो वाइस प्रेसिडेंट पातालकन्या जमातिया Amit Debormani नगद थाङै बिजित खाइफोर पातालकन्या तमा जाया साखाबा निरक जे हाया सामानि नों पहिला आंनो ककथाइसा मा सानाय पातालकन्या
BJP ni Vice President tamala basuk saya khlai khaba botini chairman mangkha nini bakha tongmali haide bakha kasai haide nung boni jago tongani musungmani haide ha do phani samung tangnai hunai ha do phani samung tangnai kha nirok loge roya katai ma thangka bo BJP को थांगई तिनी सबका साथ सबका विकास सबका विश्वास नि तंगई बतिनी थांगई बो बायफानो जों यगलायमान मालां जों हिथांमोन जागासन नरो केबिं मनि बनो जों साजाया तिनी पारा लिया सं साजाया बनो स्टप खलायरक दे नरो हाया बनो सिल सामुं बनो हाया सामुं बनो मथाग्रक यांके जों पारा लिया सिरिं सिरिं तै बिसके तो नों जे समयगो IPF ति खलाय दंफ्रो तिनी सारा त्रिपुरानि खुंथाय बारा रंनो नाहारै लांटा पर्यन्त खलाय रखा नोंबनो पद पखा सारा त्रिपुरानि अक्रा साकरा रक ताकबो नायकलुय तंख निरंनि बुलबाय निरंनि वानसौमों जायाबाय सारा त्रिपुरानि बर रक लांटांगै मानखा हि तंगै दिनै तै कायसा जागा बार थांमानि आबदर जाया तै थैसा कक चलारंनो तो लांटा खलायखा ताबक TWF हिंदे तांबो ताबक चिनि त्रिपुरा मोसासनि बुरै तंमानि ताबक बरंनो सानो नों लांटे खलायगानि नाय दंखा अमते राजनैतिक नंग्रा राजनैतिक ता खलायबे लेंथों ता खलायदे अमते राजनैतिक न बड खायदे साग बाय साग बेदा बेद ता खलायलेदे निजे बाय निजे न दंस खलायगानि ता थांलायदे निरक जेफ्रफानो बरंनो बनो यसंजाक बनो सुसंजाक बनो तक साजाके कक सामानि बनो मथागन लांथों जों 28 सेलेमरा BJP नि सापोर्टार अंगै जों तिनि निरन कक कचारो जेकुनो टाइमो त्रिपुरा को गथना थांखांखे निरन उपरनो दायनाय जों दफा बाय दफा साग बाय साग हायां खांखे निरन उपरनो दाय जों सोबा साया खलाय तंमोने जों जतनो नाय तंगो एजे जों पारालिया अंगै मन बांग निरन कयहर जागो निरनि आयां हर सुसंगै कक सामानि बुइनो तै कायसानो तुंफ्लारय सायमानि बतैहाय कखरे कगनो दायति मथागन आमबाय।